Hai friend, आंटिनि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथाङा जोबजासिम नायलांबानो जाबाय। खानायबो होनोसै दाखालि लाबोनाय क्रिमखौ। सिगाङावबो बेजोंनो बोदोंमोन आरो ओमफ्राय न'आव बोदों। क्रिम होनोसै एबार खानायाव। जादोंना जायाखै आं बानायनोसै। बानायदो। बन्द' खालाम। फार्स्ट स्टेप क्रिमखौ होखांबाय नै ओमफ्राय होनानै आं 1.5 घन्टासो लादों आरो 1 घन्टा 2 घन्टायानो जासिगौमोन खानाया थाब रुयाखै ओमफ्राय खानायखौ सुबाय दा सुनानै एसे फोराननानै खानाया रानबाथाय बोनोसै बोनानै बोखांनानै ओमफ्राय उनाव सेकेन्ड स्टेप होनोसै बांद्राय गुसुबो खालामनो आंहा फुलाबाय बिनानावा खानायखौ फोरानबाय रानबाय बोनोसै खानाया आंना जा गोलाव कालाराबा 3,500सो बिगौमोन दा न'आव 500 जोंनो जाबाय मुलिनि दामा 500मोन आरो बिराद गोबाव लायोना बेसे गोबाव जाखो दहाय माबानिफ्राय मुलि खोनजानाया 12 घन्टा दिनै हर थादो सेस एबार नै ओरैजाय खावसेया जाबाय नै खांख्राइबो खेबदों आं बेयाव माबा मारिगा गैया खांख्राइखौनो खेबदों खावसेया जाबाय आरो खावसे दंबावो नै माला हागोनथाय सेकेन्ड स्टेप होनोसै निउट्रेलाइजार मेट्रिक्स बोखांबायबो आरो खानायखौ फार्स्ट स्टेपखौ फोनखांनानै एबार सेकेन्ड स्टेप होनोसै फुनदो एबार लगायबाय सेकेन्ड स्टेपखौ जासिगोन दां फाइनालि नै बोखांबाय खानायखौ जाबाय दासो जोबदों